दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव अक्सिगुरि दालाइ एबसुनि सिङाव थानाय 4 नं ए मैनागुरि गामिनि बे गेलेग्रा फोथाराव जोङो बिजनि दख'र एबसुनि 2025 मायथाइनि मावसोमनि जोबथा मावफुं मेल बे मावफुं मेलखौ बे मैनागुरि गामियाव लानाय जायो आरो बेवहाय जोङो थांनाय 2025 मायथाइनि जि मावनाय हाबाफारिफोर बिनि रिपर्टफोरखौ नायनाय जायो जोंनि हाबा मावनायनि सायाव आरो जोङो बिजनि दख'र एबसुनि 50थि थान्दै जौखोन्दाइ बिनि जि साखाफारा बेनि सायाव गासैखौबो सावरायनो थाखाय जोबथा मावफुं मेल लास्ट एक्जिकिउटिभ मिटिं बेखौ लानाय जादों दालाइ आफादफोरखौ लानानै जोङो जोंनि दख'र एबसुनि जि 50थि थान्दै जौखोन्दाइ बेखौ बनजार दालाइ एबसुनि सिङाव थानाय बनजार स्पर्टस क्लाबनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों बे 50थि थान्दै जौखोन्दाइखौ जोङो खुंफुंनो थि खालामदों। देग्लाय जोङो सानसेनि हाबाफारिजोंल' बे हाबाफारिखौ बारहोनो सावरायनायनि गेजेरजों थि खालामबाय। मानोना बिजनियाव फैगोन जानुवारिनि 9, 10 आरो 11आव बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरसालिया जथुमा जानो थांगासिनो दङ। बेवहाय जोंनि बिजनि ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा जौआं सानसुमैफ्रा रांखान्थि भाबै देहायारि भाबै बेवहाय नांथाबनानै दङ। दा बेनिखायनो जोङो जोंनि जि जथुमा थान्दै जौखोन्दाइ बेखौ गिदिरथार खालामनो सानाखै। सानसेनि हाबाफारिजोंनो जोङो खुंफुंनो थाखाय थि खालामनानै दङ। हाबाफारि बायदि फुङाव फिरफिला बिर होनाया जागोन। बेनिफ्राय बिबार बावनाय हाबाफारि जागोन मुंख्लंफोरनो लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावनाय। बिनि उनाव आइजोफोरनि दालाइ एबसुनि गेजेराव काबादि कम्पिटिसन बे हाबाफारिया जागोन। लोगोसे बिनि उनाव दालाइ एबसुनि आफादगिरि नेहाथारिफोरखौ लानानै हानजा सावरायनाय बादायलायनाय मोनसे लानाय जादों। गेरेमसा बर' माहारि दानाय आथिखाल आरो इयुन नोजोर मोनसे टपिक होनानै बे हानजा सावरायनाय बादायलायनाय हाबाफारिखौ लानाय जादों आरो बिनि उनाव जोंनि थान्दै जौखोन्दाइ जागोन। मोनाबिलियाव 50थि थान्दै जौखोन्दाइजों लोब्बा लानानै गोजोन आरो खौसेथिनि थाखाय आलारि बाथि फोजोंनाय बे हाबाफारिखौबो जोङो लाफानाय जादों। बेनि उनाव जोङो जोंनि थान्दै जौखोन्दाइआ सोलिगोन मोनासिमहालागै। बेबायदिनो जों सानसेनि हाबाफारि रनसायनानै जोंनि थान्दै जौखोन्दाइखौ जोङो खुंनो थाखाय साखाफारा जादों आरो बिनि जि हाबाफारि थि खालामनाय लोगोसे जोंनि आफादारि खान्थि बायदियै गाहाय नेहाथारिनि बोसोरारि खेंफोरथि बिदां लोगोसे बोसोरसेनि खरसा जानाय जमा मोननाय बेबायदि अडिट रिपर्ट बेखौ जोङो दिनै एक्जिकिउटिभनि गेजेरजों सावरायनानै थि खालामनानै लानाय जायो आरो जोंनि गोबां आफादारि बिथिंनि सायाव जोङो सावरायो। लोगोसे जोंनि हारिनि जेंना जेथोनि सायाव सावरायनाय जायो। दा जोङो फैगोन जथुमायावबो जोङो फैगोन 2026 मायथाइयाव दख'र एबसुआ मा हाबाफारि लानानै हाबा मावगोन लोगोसे जोंनि बिजनि ओनसोलनि फरायसाफोरनि रायजो राजानि थाखाय जों मा हाबा मावगोन बेखौ जोङो थान्दै जौखोन्दाइआव थांखि लानायनि गेजेरजों जोङो थि खालामनानै लागोन। जोङो थांनाय 2025 मायथाइनि जि हाबाफारि बेखौ जों थान्दै जौखोन्दाइआव थांखि रनसायनायनि गेजेरजों हाबा मावबाय आरो बिनि गासै थासारिफोर बबे मावजाखो मावजादिया बेफोर गासैखौबो जोङो दिनै लास्ट एक्जिकिउटिभआव सावरायनाय जायो आफादारि खान्थि बायदियै। दा जों बेखौ मावफुंबाय। जोङो बिजनि ओनसोलनि रायजो राजाफोरनो मोनथिहोदों जोंनि थान्दै जौखोन्दाइआ सानसेनि हाबाफारिजों जागोन आरो गासै बिजनिनि सानसुमै नोंथांमोनखौ फुंबिलि समाव बिबार बावनाय हाबाफारि बेवहाय बाहागो लाफैनानै मदद खालामफैनो थाखाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायहरनाय जाबाय।